बाजाराव जाग्रा मुवा बेसादनि बेसेन बांनाया रायजो राजाफोरखौ खर' हमनो गोनां खालामदों। दिनै बेरगावनि सप्तायारि सनिबार बाजाराव रायजो राजानि खेंफोरथि लानाय जायो। बिनिनो मोनसे नोजोर निउज चेनेलनि। आथिखालाव जाग्रा मुवा बेसादफोरनि बेसेन बांनाया रायजो राजानि सायाव माबायदि गोहोम खोख्लैदों बिनिनो मोनसे रायजो राजानि खेंफोरथि। आं दं दायो उदालगुरि जिल्लानि भेरगाव सारियालियाव आरो बे भेरगाव सारियालियाव दिनै बाजार सप्तायारि सनिबार बाजार बे सनिबार बाजाराव जों नुदों बांसिननि माने जिखिनि जाग्रा मुवा आदार दं जिरादफोर दङ गासैबो बेसेनफ्रा बांद्राय जाबाय आरो दिनै बांद्रायनायनि बे बेलायाव रायजोफ्रा मा बुङो बेखौ आङो नैबे समाव एसे बिथांमोननिफ्राय खेंफोरथिखौ लानो नाजागोन। आरो दिनै नुबाय जोङो जानाय थाव जि बियो बेसेना बिराद माने बांसिन जाबाय आरो दिनै जायफ्रा माने आबादारि सुबुंफोर दङ दा बिथांमोनाबो जोबोद माने दायो खस्थ'आव गोग्लैनो गोनां जादों। मानोना मोनफ्रोमबो मुवा बेसादफ्रा दिनै बेसादनि जि बेसेन बियो गोबां माने बांबाय। आं नैबे समाव दङ दायो जोंनि भेरगावनि सासे बाजाराव फैनाय बिथांनिफ्राय जों मिथिनो सानदों। दादा কি ক'ব আজি মানে বজাৰৰ মিঠাতেলৰ যি মূল্য বৃদ্ধি সেয়া মানে অত্যধিক হৈ গ'ল কি ক'ব? মিঠাতেলৰ যিটো দাম বাঢ়িছে যেটো 235 টাকা হৈছে এটা আসলতে এটা অতি বৃদ্ধি বুলি আমিও ভাবো। কাৰণ কিয় এতিয়া দুখীয়া শ্ৰেণীৰ মানুহখিনিয়ে যথেষ্ট অসুবিধা পাব। এতিয়া মই ভাবো চৰকাৰক অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ যে যাতে কম সময়ৰ ভিতৰতে যাতে নিয়ন্ত্ৰণ হয়, যাতে আমাৰ দৰিদ্ৰ ৰেখাৰ মানুহখিনি যাতে অলপ সুবিধা পায়। এইটো ভাবি নেকি যে মানে আমাৰ খেতিয়কসকল মানে যিহেতু সৰিয়হ যদি খেতি কৰিব লাগে সেইটো খেতি নকৰাৰ কাৰণে তাৰ মূল্যটো বেছি হৈছে বুলি আপুনি ভাবে নেকি? নাই, এইটো লৈ নহয়। কাৰণ কথা হ'ল এইটো যে সেইটোক লৈ যে তেখেতে মানে দামটো বঢ়াব সেইটো কথা নহয়। বিশেষকৈ দৰিদ্ৰ ৰেখাৰ মানুহখিনি তেওঁলোকে অলপ চাই পেলাই যদি কৰিলেহেঁতেন, যিহেতু আমাৰ মানে গাঁও লেভেলত 80% মানুহে মানে দৰিদ্ৰ ৰেখাৰ মানুহ যেতিয়া, তো এইটো মানে কম সময়ৰ ভিতৰত নিয়ন্ত্ৰণ কৰিব বুলি মই আশাবাদী। ধন্যবাদ জানাইছো সাबायखर बावहरदों। दा बिथांमोना थारैनो बुंबाय थादों। आंनि केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो लुगैदों मानसिफोरा माने बाजाराव जोबोद होंगो दोंगो जादों, दा थांलाय फैलाय खालामदों। नाथाय बयनिबो गोसोआव मोनसे दुख रेगा दङ, माने जिंगानि रेगा थादों नुनायखौ जों मोनो। मानोना हाथाय बाजाराव जेसेबांखिनि माने जाग्रा मुवाफोर दङ गासैबो बेसेनफ्रा बांद्रायबाय। दा बे समाव जोङो नुदों जे दिनै माने पेट्रल डिजेलनि बांनायजों लोगोसे जाग्रा मुवा जिखिनि आदारफोर दङ बे गासैबो बेहाय बांनायखौ जों नुदों। बेखायनो मोनसे दुखुनि रेगाफोरा माने रायजो राजानि मोखांफ्राव जों नुनो मोनो। नैबे समाव आं सानैसो सुबुंनिफ्राय आरो मिथिनो नाजाबावगोन। बेनोथ' जोंहा बेनो बहुत खस्थ' जादों। दा जिहेतु सरकारा बेफोरखौ बेबस्था लानांगौ, खमायनायखौ लुगैयो। बा नैबेनि थाखाय बांसिन जादों जे जोंनि आबादारिफोरा माने बे बेसरनि आबादखौ खालामला बेखौ सानो नामा? देग्लायथ' आबादखौ मावदोंमोन मानसिफोरा, देग्लाय आरो बार अखायाबो नस्थ' खालामदों ना खेथिखौ। आरो माइनि दामा खम, बिथिं जिकुनु बुस्थुनि दामा बेसि जालांदों। दा खेथियकफोरा आरो जथेस्थ' माबा जादों। एथिं आरो मा बुंबावनो, सरकाराथ' बेबस्थाखौ लानाय नुवाखै। दा लानांगौ सरकारा बेबस्था। खस्थ' जागोन मानसिफोरनि सोलिनायाव बहुत खस्थ' जागोन। बेनिफ्राय नैबेखौ सानो नामा जे आबादारिफोरा बेसर आबादखौ खालामनो थाखायनो बे जानाय थावनि बेसेना बांद्राय जादों होनना सानो नामा? बेबो मोनसे जाहोन। खारन गासैबो मावजोबबा मोनगौमोन, गावबागाव न'खराव थागौमोन। बेल' नङा, दायो पेट्रल डिजेलफोराबो जिहेतु बिराद गोजौ जाबाय, मा बुंगोन? पेट्रल डिजेल बारिबाथ' गासै आबाद गासै बेसेना जिकुनु बुस्थुनि दामानो बारिजोबो, गासैबो खस्थ' मोनजोबगोन। बेखायनो सरकारखौ मानो खावलायगोन? थाब राहा लानांगौ, सिस्टेमाव फैनांगौ। रायजो राजाफोरा सरकारखौ एसे खावलायदों जाहाथे जेसेबांखिनि जाग्रा मुवा बेसादफोर दङ बेनि बेसेनखौ एसे खमायनांगौ। मानोना दिनै जों नुबाय गोरिब थाखोनि जायफोर माने सुबुंफोर दङ बिथांमोना जोबोद खस्थ' गोग्लैनो गोनां जादों। दा बेखायनो सरकारा बिथांमोननि फारसे एसे नायनानै जाहाथे जानाय थावजों लोगोसे पेट्रल डिजेल बेल' नङा गासैबो माने बेसेनफोरखौ खमायनांगौ आरो आबादारिनि जायफोर माने मुवा बेसादफोर दं बेफोरखौ एसे बारायनायनि जाहाथे राहा लायो बेखौ रायजो राजाफ्रा लुबैदों। बेरगावनिफ्राय आं प्रफुल्ल कुमार बर', NBNN।